अनजालु फरायसाफोर दिनै आरो जों लोगो मोनफिननाय गोजोन्थों जे जोङो दिनैबो इंखं टिभिनि बड'लेण्ड इंखं टिभिनि दारै जि डिजिटेल क्लास खालामना फोसावनाय बेखौ जोङो जुरिफिननो लादों जे जोंनि मैयानिफ्राय थानाय जि बाहागो मैया सेकेन्ड पार्टमोन नैथि पार्टमोन बेहाय जोंहा माबाया थालांदों अराल चेक कुइसना जों बे अराल चेक कुइसनखौ सावरायग्रोनि मोननैसो आरो बिनि उनाव जोङो थामथि पार्टआव थांगोन दिनै गाहायै थामथि पार्ट जागोन आरो जोङो सेकेन्ड पार्टनि नैथि पार्टनि अरेल चेक कुइसनखौ सावरायनि जुदिअ बे अरेल थेवब्लाबो आङो लिरनानै सावरायनि जोंनि सेथि कुइसना जाबाय अरेल चेक कुइसननि सेथि कुइसना हु और व्हाट डिड Lanza हैव फेथ इन जोबोद गोरलै आरो बियो डेफिनेटलि 1 मार्कनि जागोन ते 1 मार्कनि होननानै लानोसै 1 मार्कनि आन्सारा जागोन बेखिनि Lanza had faith in God आरो बारा लिरनांला Lanza had faith in God आं दाखालिनो बुंखादों जे जोङो कुइसननि जि सेन्टेन्स बे सेन्टेन्सनिफ्रायनो आन्सारखौ मोननो हायो 1 मार्कनि बेलायाव 2 मार्क्सनि बेलायावबो इभेन जोङो बिनिफ्राय लिरनो हायो जे Lanza had faith in God बाहाय मोनसे खोथाखौ आं एसे बुंनि ग्रामारनि खोथा बेहाय मेन भार्बा मा दङ हेभ दङ प्रिन्सिपाल भार्ब पिबि आरो बेहाय डिडा अक्सिलारि भार्ब ते हेभखौ बेहाय जों लिरफैबाय नाथाय हेड जाबाय माने हेड जाखो बेनि जाहोना जाबाय डिडा पास्ट टेन्सआव दङ बे अक्सिलारि भार्बनि टेन्सआसो बिनि सायाव गोहोम खोख्लैयो आरो बियो बिनि मथे टेन्सनि महर लानांगौ जायो बेखायनो बेहाय Lanza had faith in God जाबाय आरो हेभ जायाखिसै बा हेज जायाखिसै हेड जाबाय तो बिनि उननि कुइसन नम्बर 2 ओरैनोथ' खुगाजों खुगासो बुंनांगौमोन लिरनानै होनो नाङामोन थेवबाबो आं लिरबाय आरो अरेल चेक कुइसनबाबो दे बिनि आन्सारा नैथि कुइसननि आन्सारा जोबोद गोरलै बेहाय जे रोखोम गोरलै बेहायबो बिदिनो गोरलै बेबो 1 मार्कनि जागोन 1 मार्कनि बारा नङा जा आन्सारखौ लिरनि लेट मी राइट द आन्सार
The postmaster read the letter. Ma bobby letter. बेखिनियाव जों फुल स्टप होनो हागौ फुल स्टप होनानै फोजोबनो हागौ जेबो नङा 1 मार्कखौ मोनगोन नाथाय सोरबा गोसो जायोब्ला आरो लिरबावनो हायो लिरबावनो हायो मा होननानै लिरनो हायो जे जों लिरनो हायो written by Lanza. The postmaster read the letter written by Lanza. नङाबा ओरैबो जों लिरनो हायो The postmaster read Lanza's letter. The postmaster read Lanza's letter. बे आरो दे होमबा जोङो थामथि कुइसनखौ सावरायलिया जोङो पार्ट 3 आव बार्थडेनि जोंहा समनि आंखाल माने पार्ट 3 आव बार्थडेनि Part 3 आं फरायनि पेराग्राफफोरखौ आं फरायनि The following Sunday Lanza came a bit earlier than usual to ask if there was a letter for him. It was the postman himself who handed the letter to him while the postmaster, experiencing the contentment of a man who has performed a good deed, looked on from his office. बे पेराग्राफ मोनसेखौ सावरायग्रोदिनि जोङो The following Sunday माने उननि सानडे उननि देवबार खालि मा जाथाय जादोंमोन उननि सानडे खालि लेन्सआ पोस्ट अफिसाव थांदोंमोन माने थांदोंमोन नै ओरैबादि to ask if there was a letter गावनि मुङै माबाफोर लाइजाम फैदों नामा बेखौ सोंनानै मिथिनो थाखाय बेयो पोस्ट अफिसाव थांदोंमोन बेनिफ्राय जाबाय मा बियो एसे आगोलद्राय थांदोंमोन जेनेरेलि अफिस खुलिबासो मानसिफोरा थाङो नाथाय बिथाङा अफिस खुलिनायनि बेसेबा आगोलनो थांनानै थाहैदोंमन बेखायनो बेहाय बुंदों a bit earlier than usual a bit earlier than usual a bit earlier than usual नैबे earlier बानामखौ नायदो EARLIER earlier इनिफ्राय usual बानामखौ नायदो USUAL usual बेनिफ्राय बेहाय then सोदोबखौ नायदो THAN मोननै den दंना मोननै den दङ बे den आरो नैबे मोनसे den बे जाबाय बिनि उनाव आरो बियो निख्रुइ मानिबा ख्रुइ बिदि जायो आरो दा प्रनाउन्सिएसना जों रोङा नालाय
एखायनो एखे खालामो बियो देन सिदायैनो एखेबारे एकार होनानै देन नाथाय बियो बिदि नङा देन बिदि होननांगौ आरो बेखौ एसे जफाला देन इदि आच्छा बे थांथोंसै बिनि उननि सेंटेन्सआ जाबाय It was the postman himself who handed the letter to him while the postmaster, experiencing the contentment of a man who has performed a good deed, looked on from his office. जे बिनो लाइजामखौ सोर होदोंमोन बे सोंहैबायथ' आंनि मुङै लाइजामफोर दं नामा लाइजाम फैदों नामा बिदि होननानै सोंनायाव पस्टमेना होनबाय पियना औ फैदों नोंथांनि मुङै लाइजाम गांसे दङ इदि होननानै बुंबाय आरो दा बियो बुंबायबो आरो लाइजामखौ बिनि आखायाव दैखांनानै होबाय लेन्सनि आखायाव लाइजामखौ दैखांनानै होबाय आरो बेनिफ्राय बे एखे समाव बै पस्टमास्टारा पस्ट अफिसनि हेडआ पस्टमास्टारा मा गावनि सिटआव जिरायनानै बे खिरखि दङ बे खिरखिजों बे लेन्सनि आरो पस्टमेना जेब्ला लाइजामखौ बिनि आखायाव पियना जेब्ला बिनि आखायाव लाइजामखौ दैखांनानै होयो बे लोगो लोगो लाइजामखौ बेखेवनानै नायो आरो नायनानै बे मा मोनगोन माबायदि आखु दिन्थिगोन बेखौ मिथिनो थाखाय नायनो लुबैनानै पस्टमास्टारा खिरखिजों नाहरबाय थादोंमोन पस्टमास्टारनि खोथाया जाबाय मा जे बियो आनान गसाइनाव लेन्सआ आनान गसाइनाव फैसा बिदोंमोन दा आङो माने पस्टमास्टारा स्टाफनिफ्राय आंनिफ्रायबो आरो लोगोनिफ्राय फैसा बुथुमनानै माखासे फैसा बुथुमनानै बेनो हरबाय लाइजामनि बिखबाव एनभेलपआव सोनानै दा बे लाइजामखौ मोननानै बियो माबायदि आखु दिन्थिगोन लेन्सआ बेखौनो बियो इनायनो नायनो लुबैदोंमोन मानो होनब्ला गावहा पस्टमास्टारा मोनसे गोजोननाय दंमोन जे आङो बेनो रांखौ हरबाय आनान गसाइनि जानानै इनिफ्राय बियो मा खालामगोन लेन्सआ रांखौ मोननानै थारैनो गोजोनखागोन बिदि आखु दिन्थिखागोन इदि होननानै बियो नेनानै थाबाय आरो खिरखिजों नाहर बे लेन्स उननि पेराग्राफ दाना Lanza showed not the slightest surprise on seeing the money. Such was his confidence, but he became angry when he counted the money. Lanza मा पस्टमास्टारा आसा खालामनाय बादि मिजिं खालामनाय बादि एसेबो आखु दिन्थियाखिसै एसेबो एक्टिभिटिस दिन्थियाखिसै गोमोन तारमाने रांखौ लाइजामखौ बियो मोनबाय लाइजामखौ मोननाय लोगो लोगो बियो बिखबखौ खुलिनानै नायबाय बेहाय लाइजामजों लोगोसे रांबो मोनबाय बे रां मोननानैबो बियो एसेबो गोमोआखैमोन रां मोननानै गोमोनांगौमोन लाइजामजों रां मोनफानानै नाथाय बे गोमोआखै मानो होनब्ला बेहा ओरैबादि फोथायनाय दंमोन आनान गसाइनि सायाव बे आनान गसाइया गाव बिनाय लेखा रांखौ फाथायहरखाथारगोन बिदिमोन आरो बेनिखायनो बे जेबो गोमोआनाय खोन्थायाखैमोनबा गोमोआखैमोन but he became angry नाथाय बियो रागा जोंबाय
बेनि उनाव रागा जोंदों बियो मानो रागा जोंखांखो माब्ला रागा जोंखो when he counted the money रांखौ साननानै मोननायावसो बियो रागा जोंबाय God could not have made a mistake God could not have made a mistake आनान गसाइया मालाबाबो गोरोन्थि मावनो हाया बेनि फोथायनाया ओरैबादिमोन Nor could he have denied Lanza what he had requested आरो गुबुन फारसेथिंजाय एबा आरो नङाबा जे आनान गसाइया बेनो लेन्सनो गाव बिनाय बादि रांखौ हरनो ना खालामखानाय नङा बे आरो दा बेहाय रागा जोंनायखौ जों मोनबाय मानो रांखौ मोनबाबो रागा जोंखो जों बेखौ एसे साननांगोन आरो दाबो जोंनो खोन्थायाखै उननि पेराग्राफावसो जों मोनगोन दा बे रागा जोंबाय जों बेनिफ्राय बुजिनो हाबाय जे थारै खोब जानो हागौ बियो जे राङा गैजोबामोन जिखिनि रां बिदों बियो जेसेबां बिदोंमोन बेखिनि राङा थारैनो गैयामोन खोमा दे नायदिनि जोङो उननि पेराग्राफाव Immediately, Lanza went up to the window to ask for paper and ink. The लाइजामखौ फरायनाय फरायै बे आलादा खोथा बेयो मा रांखौ साननानै मोननायनि उनावनो रागा जोंबाय आरो गोख्रैनो माबायाव थांनो पस्ट अफिसाव थांनो बे हांखुर जाबाय पस्ट अफिसाव थांनो हांखुर जाबाय ते लाइजामाव मा लिरनाय दंमोन बे लाइजामखौ सोर लिरदोंमोन जों बेखौ खिन्थु गोसोआव खांनांगोन जों मिथिनांगोन बे लाइजामखौ पस्टमास्टारा लिरदोंमोन रांजों हरफानाय लाइजामखौ पस्टमास्टारासो लिरदोंमोन बेहाय मा लिरदोंमोन बिथाङा जेबो लिराखै गांसे सादा कागज आरो मा गुफुर कागज आरो गाहायाव गद होननानैल' लिरदोंमोन जेन' बियो आनान गसाइनि सहि आनान गसाइनि जानानै लेन्सनो हरनाय लाइजामाव पस्टमास्टारा खालि गदल' होननानै सहि होनाय बादि खालामदों आरो बे Immediately, Lanza went up to the window to ask for paper and ink. बे गोख्रैनो मा बै खिरखि खाथियाव थांबाय पस्ट अफिसनि खिरखि खाथियाव थांबाय लाइजाम लिरफिननो थाखाय बेनो गांसे कागज नांगौ आरो सियाहि नांगौ बा फावथेन नांगौ बेखौ बिनो थाखाय बे थांबाय On the public writing table, he started to write with much wrinkling of his brow. जे बिनाय लोगो लोगो बे मोनबायबो कागजबो मोनबाय आरो फावथेनबो मोनबाय बा सियाहिबो मोनबाय मोननाय लोगो लोगो बे रायजोफोर लिरग्रा बेहाय पस्ट अफिसफोराव गंसे आरांगा टेबोल थाखायो आरांगा थायो आलादा आलांगा थायो जा रायजोफोरनि थाखाय सोरबाफोर बेहायनो माबा लिरब्रबगोन बेहायनो माबा सिथाबगोन टिकेट सिथाबगोन बिदिनि थाखाय दोनखायो दा बे थांनानै मा खालामखो लेन्सआ बेहाय लाइजामखौ लिरनो लाबाय बियो with much wrinkling of his brow खाफाल खेबजुं खालामनानै खाफाल खेबजुं माब्ला जायो रागा जोंबा जायो बे मानो रागा जोंखो जों आगोलावनो मोनखाबाय बे रागा जोंदों थाखाखौ साननायनि उनाव बे रागा जोंदों एबार बे रागायानो एफेक्ट जानानै दङ खाफाल खेबजुं जानानै बे लाइजामखौ लिरनो लाबाय he had to express his ideas बे खाफाल खेबजुंजोंनो बियो गावनि रागा जोंनाय गावनि हामजायै बेखौ जों फोरमायदों when he finished he went to the window to buy a stamp with his licked
with which he licked and then affixed to the envelope with a blow of his fist. लाइजामखौ लिरखांबाय बियो लिरखांनायनि उनाव बे आरोबाव पस्ट अफिसनि बै खिरखियाव थांबाय काउन्टाराव बेनिफ्राय मानो थांदों टिकेट बायनो टिकेट गांसे आं हर होननानै बुंबाय आरो रेभिनिउ टिकेट जे स्टाम्प नांगौ माबायाव लाइजामाव एनभेलपआव नङाबाथ' बियारिं सिटि जायोना आं जे मैया बुंदों बियारिं सिटि जायो दे बियो टिकेटखौ मा खालामबाय टिकेटखौ मोनबायथ' बायनानै फैसा हरबाय टिकेट मोनबाय टिकेटखौ बियो गुस्थियाव फोनांबाय नङाबा सालायजों एसे फोनांबाय सालायाव खुदै दङ आरो बे खुदैया बे टिकेटाव नांनायाव बे राननानै थानाय आथाया थाजिम जाफिनो आरो बेखौनो बियो लाइजामाव माबायाव एनभेलप सायाव लाइजाम बिखब सायाव सिथाबबाय बेखौ नारसिनबाय आरो खनसे थामबो सौबाय आरो गावनि आखाइ मुथुजों The moment the letter fell into the mailbox, the postmaster went to open it. The moment the letter fell into the mailbox, the postmaster went to open it. Mailboxआव सोनायनि उनावनो सोखांनायनि उनाव लाइजाम बाक्सुआव लाइजामखौ सोखांनायनि उनाव लेन्सआ जायखालाङो न' फारसे बे थांनायखौसो नायगासिनो दङ माबाया नेगासिनो दङ जोंहा पस्टमास्टारा जै बे थांखांबाय पस्टमास्टारा बै मेलबक्सनिफ्राय बे लाइजामखौ बख'नानै लाबोनानै फरायबाय बियो फरायनायाव बेहाय मा मोनखो मा लिरदों लेन्सआ God of the money that I asked for only 70 pesos reached me भगवान आं जिखिनि रांखौ बिदोंमोन बे रांनि खालि 17 आं मोनबाय 70 थाखाल' मोनबाय माने गावनाव सौहैदों आरोखि Send me the rest since I need it very much आंनो आद्राखौ हरफिनबावदो मानोना आंनो नांथारगौ But don't send it to me through the mail because the post office employees are a bunch of crooks. नाथाय बे आद्रा रांखौ नोङो आंनो post office-नि दारै दाहर मानो होनब्ला post office-नि बे मावथिफोरा माखासे बायगरसो थगायसलासो लास्टआव गावनि मुंखौ लिरबाय सहिबादि लेन्स बेनोसै दा जोंहा अरेल कम्प्रेहेनसन चेक दङ कुइसन दङ आं फार्स्ट कुइसनखौ लिरनि पार्ट 3 नि फार्स्ट नाम्बार 1 कुइसन मा सोंदों कुइसना कुइसना मा सोंदों नायदो Was Lanza surprised to find a letter for him with money in it? लाइजामखौ लाइजाम बिखब सिङाव लाइजामजों रां मोनफानायाव लेन्सआ गोमोदोंमोन ना लेन्सआ गोमोदोंमोन ना बेखौ सोंदों दे एखे गोरलैथार बेबो 1 मार्कनि जागोन बेबो 1 मार्कनिल' जोबोद गोरलै नायल'
आं दाखालि बुंनाय बादि आरोबाव जोङो बे कुइसननि आन्सारखौ बे कुइसननि सेन्टेन्सनिफ्रायनो लिरख'दिनि जोंनो डाटाल'सो नांगौ इनफरमेसनखौल'सो नांगौ जेब्ला आन्सार लिरोना आनजादफोराव आङोथ' इहाय आन्सार सोदोबखौल' लिरदोंना दहायबो दाखालिबो नाथाय बे आन्सार लिरबा जोङो फुरा लिरनांगौ आन्सार टु कुइसन नाम्बार 1 बिदि लिरनांगौ आरो हो बिदि लिरनांगौ आनजादाव नोंसोरनि आन्सार स्क्रिप्टआव बे फुरा थानांगौ आङो दायो क्लासाव बेखौल' माबाबाय आन्सार सोदोबखौल' लिरबाय नोंसोर गोरोन्थि दा बुजि नोंसोर गोरोन्थि बुजिनाङा बे लेन्सनिफ्राय जों लिरनोसै लेन्सआ जिहेतु साबजेक्ट लेन्सनिफ्राय लिरनोसै आरो जोंनि आन्सारा नेगेटिभ बेखायनो बे ओरै जागोन न' सोदोबखौ लिरग्रोबा गाहाम जागोन ना न' सोदोबखौ लिरग्रोयोबा गाहाम जागोन न' लेन्सआव Lanza was not surprised. No, Lanza was not surprised to find the letter for him with money. No, Lanza was not surprised to find a letter for him with money in the envelope. Biar मायाव envelope सिङावसो मोनदोंना एखाने in the envelope लिरनाया गाहाम आरो दाना नायदो आं एसे बुंफिनदिनि No, Lanza was not surprised जरा बारा जाबाय बे न'खा आरोबाव नट मानोसो मानोसो प्लास बिदिसो जायो बिदि No, Lanza was not surprised to find a letter for him with money in the envelope बेखिनियानो दानिया उनाव मोनसे सेन्टेन्स कुइसन दंबावो कुइसन नाम्बार 2 What made him angry जों बेखौ सावरायला आं बेखौ नोंसोरनो दोनबाय दे आं बुंजोबबालाय बोरै जानो नोंसोरनो दोनबाय आरो नोंसोरो होमवर्क्स नङाबा क्लास वार्क खालामनांगोन दिनै बियो थाथ'नोसै दा बिनि उनाव जोंहा दङ थिंकिं एबाउट दा टेक्स्ट होननाय थिंकिं एबाउट दा टेक्स्ट गासै पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 मोनथामखौबो सरजाबजोबनानै कुइसन बा एक्सारसाइजनि थाखाय माखासे सोंलु बेहाय होदों बा बानायदों बेफोर जाबाय नायदो माबायदि लिरदों thinking about the text thinking about the text माने जायो thinking about the text जोंथ' फराखौ सल'खौ फरायजोब्बाय बे सल'आनो बेहाय टेक्स्ट आरो जों जि फरायबाय जि फरायबाय बे फराखौ जोङो दा सानफिननांसिगौ थिंकिं एबाउट दा टेक्स्ट ओरै फरायखांनानै ज्राब दोनबा जाया जों बेखौ सावरायफिननांगौ एसे खामानि थायो बे खामानिखौ मावनांगौ ते बेहाय कुइसन दङ नाम्बार 1 कुइसना
बेहाय कुइसन नम्बर 1 आव मोननै कुइसन दङ हेड कुइसन आरो टेल कुइसनखौबो लिरनोसै आं Which sentences in the story tell you this? बे सेन्टेन्सखौ बे कुइसननिया ओरैबायदि खामानि बेखौ जे सेन्टेन्स होनो बे बबे सेन्टेन्सआव जोङो नैबे खोथाखौ नागिरनानै मोनो आरो बे सेन्टेन्सखौनो जोङो बे सल'आव टेक्स्टआव नागिरनांगौ आरो मा खामानिया एसे गोबाव लायो खामानिया एसे गोबाव लायो गोबाव सम लायो थेवब्लाबो नाजानायनिसिम जोङो ना ते हेड कुइसना मा Who does Lanza have complete faith in? एबार किन्तु नाथाय एबार मा कुइसन बानायग्राया कुइसनखौ प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआवसो लिरदों Who does Lanza have complete faith in? होमबा जोंबो आन्सारखौ प्रेजेन्ट टेन्सआवनो लिरदिनि आन्सार Lanza दहाय जोङो पास्ट टेन्स लिरदोंमोन ना एबार नाथाय प्रेजेन्ट टेन्स लिरगोन मानोना बियो प्रेजेन्ट इनडेफिनिटआव सोंदों कुइसना माइन्ड इट कुइसनखौ जि टेन्सआव सोङो थ' जोङो आन्सारखौ बे टेन्सआवनो होनांगौ जायो Lanza has नैबे हेपमोन ना बे हेज जाबाय मानो होनबा Lanza थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार Lanza has complete faith in God Lanza has complete faith in God सोरनि सायाव Lanza फुरा फोथायनाय दङ नायदो Lanza has complete faith in God बे आरो आनान गसाइनि सायावसो गुबुननि सायाव नङा गावनि सायाव दंना गैया बेखौ जों मिथिला गावनि सायाव दंना गैया जों बेखौ मिथिला ना मिथियो गावनि सायावबो इहा फोथायनाय दं Lanzaहा गावनि सायावबो फोथायनाय दङ बे दा उननि कुइसना टेन कुइसन जायखौ होनो Which sentences in the story tell you this? बबे सेन्टेन्सआ बे सल'नि बबे बाथ्राफोरा बे खोथाखौ जाहिर खालामो बा बे खोथाखौ जोङो मोननो थाङो नायदो पार्ट 1 आव दंना गैया आं हले जेबो सिनथिन दागो सागो होनानै लाखायाखै थेवबाबो मिथिगौ जे फार्स्ट पेराग्राफआव गैया सेकेन्ड पेराग्राफआव दंना गैया सेकेन्ड पेराग्राफआव एसेबां गैया बेनिफ्राय माबायाव थार्ड पेराग्राफआवबो गैया फोर्थ पेराग्राफआवबो गैया फिफ्थ पेराग्राफआव बेहाय दंना गैया बेहायबोथ' नुनो मोना होमबा सेकेन्ड पार्टआव दङ सेकेन्ड पार्टआव मा But in the hearts of all who lived in the solitary house in the middle of the valley, there was a single hope, help from God. Help from God. बे मोनसे बेनिफ्राय नैबे सेन्टेन्सआव जोङो मोननो हायो All through the night, Lanza thought only of his one hope, the help of God. बे मोननैखौ लिरबाबो जागोन बारा बुरजा लिरलायनाङा
बारा बुरजा लिरलायनाङा बे मोननै सेन्टेन्सखौ लिरबाबो जागोन आङो लिरलिया नोंसोरनो बे खामानिखौ एसे दोनबाय नोंसोर फरायनानै फरायनो थांनायाव बा फरायनायाव नोंसोर बे जिनिसफोरखौ मोनगोन नोंसोरो मार्क होनानै ला दागो होनानै ला बा आन्डारलाइन खालामनानै ला सेन्टेन्सनि सायाव बे मा होनदों which sentences in the story tell you this नोंसोरो मा लिरनांगोन बे सेन्टेन्सफोरखौ लिरथारगोन नामा नांलाया 1 मार्कनिल'सो ना बेहाय in the sentence number 1 of paragraph 1 sentence number 1 in the paragraph 2 बिदि लिरबानो जायो बे आदबखौ आदसा दायो नङाबाबो आं उनाव माबागोन दे दा जोंहा समनि आंखाल बेखायनो आङो बेखौ माबाथ'लिया दा सेकेन्ड कुइसनखौ आं एसे लिरनि नैथि कुइसनखौ दे नैथि कुइसना माबायदि What is the second question? Let me write. Why does the postmaster send money to Lanza आरो तेल क्वेश्चन दङ why does he sign the letter got bad The second question why does the postmaster send money to Lanza? Why does he sign the letter God? आं दिनै नोंसोरनो आन्सारखौ लिरना होला दे खालि खुगाजोंल' बुंनोसै postmasterआ मानो लेन्सनो रां हरदोंमोन रां हरनायनि जाहोना जाबाय बे गोमोदोंमोन postmaster गोमोदोंमोन बा सासे मानसिहा लेन्सबादि सासे मानसिहा आनन्द गसाइनि सायाव इसेबां फोथायनाय दङ ना बिनि फोथायनायखौ जोङो थेर बेथेर खालामनो मोननाय नङा बिनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ जोङो लाखिनाया गाहाम ते लाखिनांगौब्ला मा खालामनांगौ ते why does he sign the letter God बे लाखिनांगौब्ला बिनि फोथायनायखौ लाखिनांगौब्ला बे जि बुंदों जि बिदों बेखौ हरनांगोनथ' बे रां बिदों रांखौ हरनांगोन why does he sign the letter God मानो बिथाङा postmasterआ बे लाइजामाव God होननानै लिरखो God होननानै सहि होखो बिथाङा आनान गसाइनि जानानै बे God होननानै सहि होदों गाव नङा जे आनान गसाइयानो गावनो लिरथारदों आरो गावनो सहि होदों बेखौ दिन्थिनो थाखाय postmaster बिथाङा बेबादि लिरदों आरो ते जोङो आरो माने आङो दिनै नोंसोरनो आन्सारखौ लिरनानै होलिया सम गैलिया गाबोन बे कुइसनखौ जोङो एसे सावरायफिनगोन आरो हायोबा नोंसोरो लिरनानै लाबो दे बे कुइसनखौ लिरनानै लाबो बेनिफ्राय कुइसन नम्बर 3 खौबो एसे नाजानायनिसिम लिरनानै लाबो दे जोबोद गाहाम जागोन आरो लिरनांगौ प्रेक्टिस जायो होमबासो नोंसोर फरायगोन ना आङो नोंसोरनो होमवर्क क्लास वर्क होआबा नोंसोरो गोबां रोंनाय नङा आरो अलसियाबो जालाङो आंबो अलसिया जागोन नोंसोरबो अलसिया जालांगोन बेखायनो होमवर्क क्लास वर्कखौ होनांगौ आरो बेखिनिखौ आं दिनै नोंसोरनो हरबाय बिनि आन्सार आरो कुइसन नम्बर 3 नि आन्सार नोंसोर बेखौ खालामदे गाबोन लाबो दे होमबालाय थेंक इउ गोजोन्थों आरो खोनासंग्रा बिथांमोननिसिमबो नायग्रा बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावनानै आंनि क्लासखौ
दिनै बेहायनो फोजोबबाय गोजोन्थों